ए ओमफ्राय बहा दं बेखौथ' दाबो खबर मोननाय जायाखैना आदा? मोनबाय, खबर मोनबाय। ए बबेयाव दं होनदों बेबा? बेंगालर। ए ओमफ्राय हौवाजों खारथायदों ना ओरैनो खारलांनाय बेलाय? गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोनाथ' नुगासिनो दङ दायो ससियेल मिडियायाव सोरनि थाखाय ट्रेन्डिं सोलिगासिनो दङ आरोना लोगोफोर। थ' जियानो जा बे समावहाय आं सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनि, नोंथांमोना जोबजासिम नायलांदो। थ' लोगोफोर, रसमा ब्रह्मआ खारखोमानानै थानाया 9 जुननिफ्रायनो दिनैसिम बबेयाव दङ नोंथांमोना रावबो मोनथियाखैमोन नङा होमब्ला लोगोफोर। थ' बिनि दायो बबेयाव दङ बिथांनि मोनसे आपडेट भिडिअ मोनबाय आरोना लोगोफोर। रसमा ब्रह्मआहाय बबेयाव दङ बिथांनि हासबेन्डआनो गावनो मोनथिबाय आरोना, बिथाङानो बुंनानै लादों। थ' जियानो जा नोंथांमोना आंनि बुंनायखौ फोथायाबो जानो हागौ, ओंखायनो बिथां रसमा ब्रह्मनि हासबेन्डआनो बुंदों। थ' बिनि खुगानिफ्रायनो गुवारै नोंथांमोना खोनासंनानै ला आरोना। रसमाखौ दाबो मोननाय जायाखै नामा? मोनाखैलै। ए ओमफ्राय बहा दं बेखौथ' दाबो खबर मोननाय जायाखैना आदा? मोनबाय, खबर मोनबाय। ए बबेयाव दं होनदों बेबा? बेंगालर। ए ओमफ्राय हौवाजों खारथायदों ना ओरैनो खारलांनाय बेलाय? हौवाजों थांदों होननांसिगोन। अ ओमफ्राय आदाया बिसिनि न'खरनि फेमिलि ना माथो? हो? नोङो बिसिनि न'खरनि फेमिलि ना माथो जायो आदाया? सोरनि न'खरनि? बे रसमानि। आं हासबेन्ड। अ हेस, होमबालाय हाबा जाखाबाय होनबाना आदा? औ, क्लास 4आव फरायनाय दं गथ'आनो। बेखौनो हाबा जायाखै होननासो मिथिलाय जोंहा। ए होमबा दा उम मोनथावगोन बायदि ना माथो आदा बेखौ? मोना दा बोरै बुजिबावनो फंबाय। औ औ होमबाथ' बिराद दुखुआव दंना आदाया? दुखुआव दंलै फंबाय, दुखु जानानै मालाय थांथारनायखौ। औ जेबो खालामनाङा दे आदा, गाव माबा बुजिबा गाव फैफिनगोन बे। बुजिनो बेसे गोबाव लागोन बेबा? औ बिसो आरोना जारलाया। उम बिबा मायाव बोराबनानै थांखो आदा? बोराबनाय माने बियो बोरै बुंनो रोंबावनो दे, जेबो दावराव दावसिबो जाया माया। ससियेल मिडियाआवसो बिराद गाज्रि होबाय आंखौ, जौ लोंनानै बुयो मायो होननानै। नै दाना बिसो ओंखारबायना। औ औ हिनजावफ्रा बुजियालै आदा। माने बे गोदै बुंनायखौ बियो माने गलिनानै थांबाय जानांगौ। मानसियाथ' बिदि जाथावैखौनो नुयो माथो बेखौ दा दलदनो। जाथावामोन आरो बयबो होनदों जाथावामोन, आंबो बिसास खालामामोन बिदि जागोन होननानै। औ औ होमबा बेफोरबायदिखौ सानोबा औ मानसिया एसेबाबो चेन्ज जाहैबाय जानांगौ। जेन'बा संसार जानायावथ' एसे एनैया दावराव जाखायो नालाय ना आदा? नङाबाबो जेन'बा संख्रि बानलुनियालाय औ जाखायो। जाखायो, बिदिखौ बोराबनानै थांनो नाङामोन ना बियो। थांनो नाङामोनथ' आरो औ आदसा दावराव जाबाय दे, दावराव जानानै नों बिमा बिफानाव थांना थायोमोन ना, जेन'बा बायसान्स औ माबाफोर दावराव जायोमोनबा आगोलावफोर। औ ओमफ्राय आदा जेन'बा बेयो सिगाङावनो जे बे हौवाजों एसे लिंक दंखायोमोन ना माथो? लिंक दंखायोमोनथ', आं रायफोरखांबायबो बेखौ। औ सोरनाबा फनफ्रावहाय लिंक रायलायलाखायोमोन खोमा ना आदा? औ आगोललाय रायलायोमोन, लोगो हमोमोन, ओमफ्राय बेखौ नुनानैनो रायहरखांबायमोन आं खेबसे। अ बिदिनो बोसोरबासो जाबाय खोमा। अ ओमफ्राय बिनि उनाव सिरि लिंक थाखोमाबाय खोमा, आंखौ पात्ता होला। दाथ' बे उन्दैखौबो सानाखिसै आरो बियो। दा बिदिनो बुंनांसिगोन। औ दे आदा बारा टेनसन थानो नाङा, गाव बुजिबा गाव फैफिनगोन। बिराद टेनसनलै फंबाय, मा खालामनो। टेनसनाथ' टेनसन जाखागोन ना आदा। औ बबेनिफ्राय बुंदों फंबाय? आङो क'क्राझारनिफ्राय बुंदों आदा। क'क्राझारनि? औ थ' बेनोमोन लोगोफोर, नोंथांमोना रसमा ब्रह्मनि फिसाय बा हासबेन्डनिफ्राय खुगानिफ्राय खोनासंनानै मोनथिबाय नङा होमबा लोगोफोर, बिथाङा दायो बबेयाव दङ। थारैनो बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय दासिमबो फोथायनो गोब्राब जादों नोंथांमोना नङा होमब्ला। गोबाङानो दायो ससियेल मिडियायाव खोनानाय मोनथिनाय बायदिब्ला ससियेल मिडियायाव रसमा ब्रह्मआहाय गोदो बानसावनानै होदोंमोन जे बिथांनि हासबेन्डआहाय जौ लोंनानै बिथांखौ बुग्लि सुग्लि इनाय अनागारि खालामदोंमोन होननानै, बेनिखायसो खारदों होननानै गोबाङानो नोंथांमोना मोनथिदों नङा होमब्ला। ओंखायनो साफ्रोमबो सुबुङा दायो रसमा ब्रह्मखौहाय ससियेल मिडियायाव फैनानै फुल बुंफोरथिनानै लानो थाखाय खावलायदों आरोना लोगोफोर, नोंथांमोननि सेरावहाय गोबाङानो। ओंखायनो आंबो दिनै नैबे मोनसे भिडिअखौहाय रसमा ब्रह्मआ जुदि माब्लाबा समावहाय नुसनबायदोंब्ला जोंनि बे ससियेल मिडियायाव फैनानै नोंथाङा क्लियारिफिकेसन होफैनांगोन, थारैनो बबेयाव दंमारो आरो थारैनो नोंथांनि हासबेन्डआहाय नोंथांखौ इनाय अनागारि खालामनाय
नि थाखायसो खारदों नामा होननानै आरोना लोगोफोर थ' जेना जा जोबथारनायाव आरो आं बांद्राय बुंलासै बे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनि माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला आं बयनियावबो निमाहा बिबाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो फिन खेबसे लोगो मोनबावगोन नोंथांमोनखौ आरो गोदान भिडिअ बाय बाय